हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोना होफैदों दा बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे जमुना बर' बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ अब्लाबो बाहाय आरो लेटेस्टयै जमुना बर'नि खौराङा ओंखारगासिनो दंखायोमोन दा बे हिसाबै साफ्रोमबो मिथिखायो नाथाय बेनि गेजेरावहायनो सिगांनिफ्राय दासिम बिथाङा मा मेडेल मोनबोखो बबे समाव बबे गेलेनायाव दा बिनि सोमोन्दै गोबाङानो गोसोआव गैलाबो जाफिननो हागौ दा बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौ गोसोखांफिननाय हिसाबै बेवहाय लाबोनाय जादों आरो जायफोरा गोदान बा दासिमबो मिथिथ'वाखै बिथांमोनहा बेखौ नायनायनि गोनांथि दं होननानै आं आसा खालामदों आरो बिथांखौ आं हाइलाइट खालामनो नाजादों दा बेवहाय नोंथांमोनाबो थोजासे हेफाजाब होगोन होननानै मिजिं थिनाय जाबाय दा बाहाय गोबाव खालामाजासे फैदो फार्स्टआव नोंथांमोना नुदों जे जमुना बर' बिथांनि जोनोम नोंथांमोनहा नुदों बिथांनि जोनोमा जादों 7 मे 1997 मायथाइयाव होनदों जायगाया गरेस्वराव जादोंमोन दा बिथाङा खमलायगिरियाव बक्सार गेलेगिरि बक्सिं गेलेयो दा बेखौ साफ्रोमबो मिथिखागौ दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों बिथांनि बिफानि मुङा सोरगोआरि परशु बर' बिमाया निर्मलि बर' बिथांमोन दा बिथांनि उन्दैनिफ्रायनो बेबादि सौलायनाय बा खमलायनाय गेलेनायजों सोमोन्दो दङ होनदों गोबां जारिमिन दङ बिथाङा उन्दैनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो दासिमबो बिथाङा आवगायगासिनो दङ आरो गोबां गोजौ थाखोसिमहालागै सहैबावगोन होननानै जों मिजिं खालामनो हायो दा बिथाङा स्टेट लेभेल नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गोबां मेडेलफोर मोनबोबाय दानिया फैदो बेयाव बबेयाव मा मोनबोखो नायलांदिनि दा फार्स्टआव बुंखादों नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जानो हागौ दा बेवहाय आरो बुंनाय बाव दिन्थिनायफोरनि गेजेरावहाय गोबाङानो थालांदोंबो जानो हागौ नोंथांमोना बेखौ कमेन्ट बक्सआव एड खालामनानै दोनहरगोन होननानै मिजिंथिबाय जाहाथे नायगिरि बिथांमोना कमेन्ट बक्सआव नायोबा बेखौ हमनो हानाय जायो दा फार्स्टआव नुनो मोननाय जादों 2010 मायथाइयाव बिथाङा फार्स्ट साब जुनियर वमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिप तामिलनाडुआव जानायाव बिथाङा गल्ड मेडेल मोननो हादों बिनिफ्राय सेकेन्डआव 2011आव सेकेन्ड साब जुनियर वमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिप तामिलनाडुआवनो बिथाङा गल्ड मेडेल आरोबाव फिन मोनबावनाय जादों बिनिफ्राय नाम्बार थार्डआव बिथाङा 2012आव 7th साब जुनियर वमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिप कलकातायाव जानायाव बिथाङा बाहायबो गल्ड मेडेल मोननो हादों बेनिफ्राय 2013आव सेकेन्ड नेशनेल इन्टारनेशनेल साब जुनियर गार्ल्स टुर्नामेन्ट बाहाय नुनो मोन्दों जेननाम सेर्बियायाव जानायाव बिथाङा गल्ड मेडेल मोननो हादों होनदों बेनिफ्राय 2015आव वर्ल्ड युथ बक्सिं चेम्पियनशिप बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोना ब्रन्ज मेडेल मोननो हादों बेनिफ्राय 2019आव आइभा वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव रासियायाव जानायाव बिथाङा ब्रन्जनि मेडेल मोननो हानाय जादों आरो दा बे लेटेस्ट खौराङा दाख्लैसो बावैसो रेंकिं राननायाव नुनो मोननाय जादों वर्ल्ड रेंकिंआव बिथाङा गासै 54 केजि वेटनियाव नुनो मोननाय जादों जे 5th पजिशन बा 5थि रेंकिं बिथाङा मोननो हानाय जादों वर्ल्डनि गेजेरावहायनो दा बिथांजों लोगोसे जोंनि आसामनिफ्राय दंबावो बिथां लाभलिनामोन बिथांमोन दंबावो दा गुबुनखौ दोनथ'नानै बिथां जमुना बर' बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो आसा खालामो बिथाङा गुबुन फैगौ गेलेनो गोनांफोराव गोबां गोजौ थाखोनि मेडेल मोननानै वर्ल्डआव सेथि जायगा मोनहैनो हागोन जाहाथे बिनि थाखाय आसा थिनाय थाबाय इसोरनाव आरज गाबहरनाय थाबाय आसा खालामो साफ्रोमबो बिथांनि थाखाय आरज गाबगोन आरो बिथांखौ थुलुंगाखांनानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरा जाहाथे थुलुंगाखांनाय मोनो आरो हाजासे नाजानाय लाबोयो बेखौबो जों मिजिंथिनो हायो दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै मिजिंथिबाय जाहाथे साफ्रोमबो मिथिनो हानाय जायो खना खनला बिथाङा सोर एसेनोसै गोजोन्थों।